हेलौ लोगोफोर, जों दायो आदा दशरथनि हाबायाव थांगासिनो दङ लोगोफोर। सेंग्राफ्रा गोजा थांदों आरोना जोङो, माने आदा दशरथआ लेंहरनायखाय खबर हरनायखाय जोङो थांगासिनो दङ हाबा जाहैनो आदा दशरथनि हाबायाव। लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोरो। आदा मोना बहा थांनो? नंगौ नामा? दे मोजां। नै जों दा थांगासिनो दङ लोगोफोर, नायलांबाय था आरोना। नै जों दायो गिफ्ट लागासिनो दङ, माने आदा दशरथनि हाबायाव हैनो। नै जों दा बायगासिनो। नै जों दायो गिफ्टखौ गासिबो लाजोबखाबाय, माने जों थांसिगोन आरोना लोगोफोर। नायलांबाय जाबाय, जों दा लाजोब्बाय, नै जाजोब्बाय। थांनोसै आदा दशरथनि हाबायाव। एक्सुवेलि जों दा हाबायाव मोनफैमारबाय लोगोफोर, नायलांबाय थादो आरोना। नै आदा दशरथनि हाबायाव दासो मोनफैदों जोङो। Sunbay बाजै? नै जों दा साहा लोंबाय दङ लोगोफोर। जों दा ओंखाम जानो थांगासिनो दङ। नंगौ? नै जों दा हाबा जाखांनानै मावजि पार्कआव थांगासिनो दं लोगोफोर, मुसलपुराव माने बेरायहैनो नागिरदों आरोना मावजि पार्कआव। माने थांफेराखै नालाय, मानसिफ्रा गोबां थाङो नालाय, बिदिनो टिकेट लायो होनना खोनानो मोन्दों 30 थाखा। दा जों थांगासिनो दङ लोगोफोर, नायलांबाय था आरोना। एक्सुवेलि जों दा मावजि पार्क मोनसिगोन आरोना लोगोफोर, ससे थांबानो मोनसिगोन। एक्सुवेलि जों दा मोनबाय मावजि पार्कआव लोगोफोर। ओरैजायनो मावजि पार्क आरोना। जोंहा सानै जाबाय। डिसटेन्सनि आंनि होबाय, डिसटेन्स जाबाय दा। वाव, मा बेलाय? हा? बादरदों आरो नोङो? हनै माबायदि गाबो? ज'जोबोलै सुथि।
नै लोगोफोर बेनो मावजि पार्कआ लोगोफोर बेखौनो बुङो आरोना लोगोफोर सोरबा फैयाखैबा फैनो हागोन लोगोफोर आं मोजां